Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ दा BTC साख्रिनि आपडेट एन्ड बेनिफ्राय डिसकास खालामगोन ग्रेड 3 सिलेक्शन प्रसेस आरो लोगोसे ग्रेड 4 आव दा थाबैनो साख्रि जागोन माबायदि सिस्टेमाव जागोन जों बेखौबो डिसकास खालामगोन दा सिलेक्शन प्रसेस A to Z एन्ड बेनिफ्राय भाइभा टेस्टनि सायाव आरो लोगोसे बे पोस्टआ बबेनिफ्राय फैदों आरो स' माबायदि एप्लाइ खालामगोन आरो एग्जाम माब्ला जागोन स' लोगोफोर गोबाव खालामा दा नोंथांमोना जायफ्रा Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो लोगोसे फैबाय थानाय जब्सनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा पोस्टआ जोबोर खम दा माबायदि पोस्टआ फैदों बबेनिफ्राय फैदों आरो माबायदि जों बेखौनो डिसकास खालामगोन दा नोंथांमोना जाहाथे बेखौहाय बुजियो जे बे पोस्टआ बबेनिफ्राय फैनाय जादों अके दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांग्रानि अफिसियेल वेबसाइटआव अफिसियेल नटिफिकेसन पाब्लिश खालामबाय जों बेखौनो नायगोन स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनो जाबाय bodoland.gov.in बे जाबाय अफिसियेल वेबसाइट एन्ड बेयावनो नोंथांमोना एडमिट मोनगोन आरो जेब्ला BTC आव साख्रि फैयो अब्ला बेयावनो आपडेट मोनबाय थागोन दा लिंकआ डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना चेक खालामनो हागोन दा लेटेस्ट आपडेट फैबाय नै दा दहाय फुङाव गैयामोन दा फाइनालि फैबाय लेटेस्ट आपडेट 2 एप्रिलाव स' बेयाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो एन्ड क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे डाउनलड मोनसे अपसन मोनो बेयाव नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन नाथाय क्रमाव माब्लाबा डाउनलड जाया बेखायनो नोंथांमोनाहाय ब्राउजारावहाय जाहाथे नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालाम अके बे अफिसियेल नटिफिकेसनखौहाय अके अब्लासो बियो डाउनलड जागोन नङाबा खायसेनि फनाव जानाय नङा स' जों नायनोसै दायो अफिसियेल नटिफिकेसन दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन दा बेबायदि एसे बेबायदि फैदों ब्लार टाइपनि फैदों मानोना क्वालिटिया बेबायदि फैखादों स' बेनिफ्राय जों नायोबा पस्टआ गासै 42 दा सबसे फिसासिन पस्ट होनोब्ला ग्रेड 4 आव जेरावनोखि 10 भेकेन्सिस दङ अके 10 भेकेन्सि दङ बेयाव HSLC नोंथांमोना पास जाबानो हागोन 10 पासनिफ्राय 10 बेनिफ्राय 12 बेनिफ्राय डिग्री नोंथांमोना हाजोबगोन 18 निफ्राय 45 इयार्ससिम हागोन एन्ड बेनिफ्राय स्टेनोग्राफार आरो लोगोसे जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट दङ बेयावबो नोंथांमोना डिग्री पास जानांगोन आरो लोगोसे 1 इयार डिप्ल'मा कम्पिउटाराव थानांगोन 6 मान्थ्सआ बेयाव हानाय नङा बैसोआ गासिबो समान दङ अके स' नोंथांमोना एप्लाइ खालामबा बे फर्मखौहाय नोंथांमोना गुगोलनिफ्राय बा नोंथांमोना जायखिजाया डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै लिरबानो जाबाय फिलआप खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन अके अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन जुदि रं खालामबा नोंथांमोना इनकमप्लिट जागोन बा रिजेक्ट जागोन स' बेनिफ्राय नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन बेनो जाबाय BTC आल' बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेखायनो नोंथांमोना डिस्ट्रिक्ट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांथारगोन बेखौ हरफाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय BCDC सार्टिफिकेट एबा स्टेट डमिसाइलबाबो जागोन जुदि नोंथांमोना BCDC गैयाब्ला डमिसाइल सार्टिफिकेट थाबाबो जायो जास्ट एड्रेस प्रुफ BTC हिसाबै अके बेखौ बिनाय जादों एन्ड बेनिफ्राय पेमेन्ट दाननांगोन बे जाबाय ट्रेजारि अफिसाव क'क्राझार नोंथांमोना जास्ट क'क्राझार ट्रेजारि अफिसावल' दाननो हागोन 100 पे खालामनांगोन जोंनि STआ बाट बेलेग कास्टआ 150 बेयाव होनांगोन अके एन्ड बेनिफ्राय जोङो गांनै फट' कपिस हरफानांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरेक्स कपि खालामबानो जाबाय बेनिफ्राय सेल्फ एटेस्टेड जाहाथे होयो एन्ड बेनिफ्राय एग्जामिनेसन बा इन्टारभिउआव माबायदि सिस्टेमाव लागोननो BTCआ स' बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलाव मोननै पस्टआव नोंथांमोनखौ फार्स्टआवनो एग्जाम लागोन रिटेन एग्जाम एन्ड बेनिफ्राय भाइभा टेस्ट नोंथांमोनखौहाय लानाय जागोन अके आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोननो साख्रि होनाय जागोन दा बाथ्राया जाबाय साख्रिया नोंथांमोना बबेयाव जागोन बे जाबाय नोंथांमोननि साख्रिया BTC सेक्रेटारियेट अफिसाव जागोन बेयावनो लाइफ टाइम जागोन मानोना बे पस्टआ 42 भेकेन्सिस खालि जाना दङमोन BTC सेक्रेटारियाव बे होनाय जाबाय दायो अफिसियेल नटिफिकेसन स' बेनिफ्राय ग्रेड 4 आव नोंथांमोननियाव खालि नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्ट लानाय जागोन बेयाव एग्जाम गैया अके स' बेवहाय एग्जाम गैया स' नोंथांमोननि एग्जाम गैया खालि भाइभा टेस्ट पास जाबानो नोंथांमोनखौहाय साख्रि होनाय जागोन एन्ड बेनिफ्राय एड्रेसा बेनो नोंथांमोननिया BTC सेक्रेटारियेट बेयावनो नोंथांमोना हैनांगोन अफिसियेल फर्मखौहाय अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि लास्ट डेटआ 25 एप्रिल देन बेनिफ्राय नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालामबा एनभेलप नांगौ जायोना स' एनभेलपआवहाय नोंथांमोना थाइबानि पस्टेल स्टाम्प नांगोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों बिथांमोनाहाय एनभेलपनि सिङाव मोनसे एनभेलप ओरै थाबाय बेनिफ्राय नोंनाव फैनो थाखाय मोनसे फिसा सिङाव हरफानांगौ जायो बेवहाय नोङो 10 रुपिसनि बेहाय स' नोंथांमोना आरोबाव पस्टेल स्टाम्पखौ नोंथांमोना जाहाथे हरफायो अके बेखौ बुंदों एन्ड बेनिफ्राय बिनि लास्ट डेट नायदो 25 एप्रिल एन्ड अफिसियेल वेबसाइटआ बेनो अके एन्ड बेनिफ्राय सिलेक्सन प्रसेसआ बोरै खालामगोन होनोब्ला बेनो जे नोंथांमोनखौ ग्रेड 4 आव भाइभा टेस्ट सोंगोन दा माबायदि भाइभा टेस्ट सोंगोन होनोबा स' नोंथांमोना BTC नलेज थानांगोन BTC नलेज थानांगोन एन्ड BSc अके स' BSc एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि BTR अके बे मोनथामा इम्परटेन्ट एन्ड बड'आ दासिम थार्ड फिस एकर्ड जाबाय दा बेखौ सोंनो हागौ बा सोंखागोन बायदि कन्डिसन एन्ड बेनिफ्राय माब्ला जादोंमोन बेफोरखौ जाहाथे नलेजाव थायो एन्ड BTC आवहाय बेसेबां नेसनेल पार्क फरेस्ट दङ बेखौबो जाहाथे नोंथांमोना नायो एन्ड बेनिफ्राय माखासे पलिटिसियान बा माखासे मिनिस्टार्सफोरनि नाम थानो हागौ जाहाथे बेखौहाय नोंथांमोना सोङो एन्ड जाहाथे लेटेस्ट कारेन्ट एफेयार्सखौ नोंथांमोना जाहाथे नायो भाइभा टेस्टनि थाखाय ग्रेड 4 लेभेलाव आरो जेब्ला पास जायो नोंथांमोना साख्रि मोननाय जागोन बे नङा जे नोंथांमोना अनलि 10 पस्ट दं होननानै हैया बे नङा जास्ट नोंथांमोना एप्लाइ खालाम बेनिफ्राय एक्सपिरियेन्स जागोन आरो नोंथांमोना गुबुन पस्टआवबो भाइभा टेस्ट लानाय नुखागोन नालाय स' बेखायनो भाइभा टेस्टआव नोंथांमोना एटेन्ड जाबानो जाबाय माबायदि टाइपआव सोंनाय जायो बेखौ नोंथांमोना बुजिगोन आरो लोगोसे एक्सपिरियेन्स मोनगोन
So दानिया बोरै एप्लाइ खालामगोन बोरै नोंथांमोना स्पिड पोस्ट हरगोन बेखौ नायगोन बोरै फर्म फिलआप खालामनांगोन स' नोंथांमोना दानिया भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना बेयावनो मोनखाजोब्बाय जास्ट नोंथांमोना सेन्ड खालामदो एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना इन्टारभिउखौ हैबानो जाबाय स' बिदिब्ला माबोरै फिलआप खालामो जों दानिया PDF फाइलखौ लाना फैनोसै दा बे जाबाय अफिसियेल फर्म स' नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मखौ बेयावनो फिलआप खालामनो हागोन आरो नोंथांमोना टुडेआवहाय BTC सेक्रेटारिया जि एड्रेस दं बेखौ होदो एन्ड नेम अफ द पस्टआव ग्रेड 3 बा ग्रेड 4 बेखौ होदो डिपार्टमेन्टआ नोंथांमोना BTC आनो जागोन BTC सेक्रेटारियेट बा अफिसआ बेनो जागोन एन्ड बेनिफ्राय नोंनि नाम प्रेजेन्ट पारमानेन्ट एड्रेसखौ नोंथांमोना लिरदो एन्ड बेनिफ्राय नाम्बार 4 आव फादार्स नोंथांमोना एड्रेसखौ लिरदो एन्ड फट' कपिस नोंथांमोना गांनै हरनांगोन दा फट'खौ मोनसे हरबानो जाबाय साइडआवहाय एन्ड साइडआव मोनसे हरबानो जाबाय अके एन्ड बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना नायलांबाय थादो बेनिफ्राय नाम्बार 5 आव फादार्सनि एड्रेस लोगोसे पुलिस स्टेशन नोंथांमोननि PO डिस्ट्रिक्ट बेखौ लिरनांगोन एन्ड बेनिफ्राय नाम्बार 6 आव नोंथांमोना येस होनांगोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट हरफानांगोन एन्ड बेनिफ्राय नाम्बार 7 आव क्वालिफिकेसन डिटेल्स नोंथाङा बबेनिफ्राय पास जादों बेसेबां फरायनाय बेखौ लिरनांगोन नाम्बार 8 आव आदार क्वालिफिकेसन जेरै डिप्ल'मा दङबा लिरनांगोन कम्पिउटाराव एन्ड नाम्बार 9 आव नोंथांमोना कमिउनिटिखौ बर' होदो एन्ड नोंथांमोना एयावहाय नोंनि धोरोमखौ होदो एन्ड बेनिफ्राय बि नाम्बाराव नोंथांमोना शेड्युल कास्टआव बेखौ जाहाथे ST होयो अके एन्ड बेनिफ्राय येस होनानै सार्टिफिकेट हरफायो एन्ड नोंथांमोना 10 नाम्बाराव बैसोआ बेसेबां जाखो 2023 सिम जानुवारिसिम बेखौ नोंथांमोना जाहाथे होयो एन्ड बेनिफ्राय प्रेजेन्ट अकुपेसन माबाफोर मावदोंबा होनो हागोन गैयाबा जेबो नाङा नाम्बार 11 आव एन्ड नाम्बार 12 आव एपइन्टमेन्ट लेटार मोनदोंमोन नामा सिगाङाव जब मावखानाय बा येस जुदि मावाखैबा नांला एन्ड 13 14 आव नोंथांमोना न' होदो एन्ड 15 नाम्बाराव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारखौ नोंथांमोना होथारनांगोन एन्ड बेनिफ्राय नाम्बार 16 आव न'खराव सोरबाफोर मावनाय दङब्ला येस जुदि मावाखैबा न' एन्ड बेनिफ्राय फेमिलि इनकाम सार्टिफिकेट बेखौ नांलाया अके फेमिलि इनकाम सार्टिफिकेट बेखौ नांलाया नाम्बार 17 आव एन्ड एक्जामिनेसन सेन्टार बेखौ नांलाया स्किप खालामनो हागोन ब्लेंकैनो दोन एन्ड बेनिफ्राय नांगोन जोंहा I am a candidate for the post of अके स' बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नांगोन I am a candidate for the post of नोंथांमोना ग्रेड 4 बा ग्रेड 4 बा ग्रेड 3 बा ग्रेड 3 नोंथांमोना बेखौ होदो एन्ड बेनिफ्राय ट्रेजारि सालाना इम्परटेन्ट बेयाव जोंहा दंखायोमोन 100 ना स' 100 खौ बेयाव होदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना कपिखौ हरफानांगोन चालान दाननायखौ अके बेनिफ्राय डेटखौ होदो माब्ला दानदोंमोन बा माब्ला एप्लाइ खालामदों माब्ला दानदों बा माब्ला एप्लाइ खालामदों जायखिजाया नोंथांमोना साबमिट डेटखौ होनो हागोन प्लेसखौ नोंथांमोना होदो जि प्लेस दङ एन्ड बेनिफ्राय गावनि प्लेसखौ होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय सिगनेचार अफ केन्डिडेट अके नोंनि साइनखौ होदो बेनो स' नोंथांमोना फिलआप खालामनाय प्रसेसा बेनो अके जास्ट PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै हरबानो जाबाय दा बेनोमोन लोगोफोर BTC साख्रि एप्लाइ प्रसेस आरो बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव BTC गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि फैगोन जेब्ला पस्टआ बारा फैयो नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो बेनिफ्राय जायफ्रा नट इलिजिबल स' नोंथांमोना नेक्स्ट पस्टनि थाखाय नेदो आरो नन BTR नेक्स्ट पस्टआव फैनो एबा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेनि सायाव आपडेट फैयोबा आं नोंथांमोननो लाना फैगोन दा बेखिनि पस्टआ BTC सेक्रेटारिनिफ्राय होनाय बेखायनो जास्ट 42 भेकेन्सिस एन्ड बेयाव खालि BTC आल' हागोन नन BTR हाखाला एन्ड बेनिफ्राय डिप्ल'मा नांगोन आरो डिप्ल'मा गैयाबा हमना ला डिप्ल'मा सार्टिफिकेट कम्पिउटाराव गैयाब्ला नोंथांमोना बे पस्टआव हानाय नङा स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट